खुलुमबाय बयनिसिमबो राजाखौ YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायबावो आसा खालामदोंमोन बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा दिनैहाय जोङो बे भिडिअनि थ्रुयैहाय जोङो एक्शन मुभि बलिउडनि हलिउडनि गोबां गिदिर गिदिर एक्शन मुभि एकदम जोङो नुबानो माने नंगौ सानलाय मोगथाङावहाय माने बेबायदि जामारो आंबो सानलाय दा बैफोरबायदि मुभिनि शुटिंखौ माबायदि खालामनाय जायो दा नोंथांमोना आंखौ दिनै फोरमाय नायदो खिथुनाव नोंथाङा माबायदि सोलायनाय नुनो मोनदों। दा बे जाहैबाय नोंथांमोननो जोंनो बेबायदि माबानि थाखाय एक्शन मुभियाव जेरै नोंथांमोना एकदम बुलायलायनाय गारि एक्सिडेन्ट सौग्रावलायनाय बिल्डिं बारस'लायनाय हिसाब गैयै गोबां रोखोमनि एक्शन मुभि नोंथांमोना नुबोबाय जानांगौ। दा बैफोरनि शुटिंआ ओरैबायदि बरिं जायो नुनायावहाय दा बाहाय माखासे गोबां टेक्न'लजि गोबां क्रेन बायदिसिना हिसाब गैयैनि माने लाइट माने बेबायदि ग्रिन स्क्रिन बेबायदिनो गोनांथि जायो। दा नायदो नोंथाङा बे जाहैबाय ग्रिन स्क्रिन क्रमा की दा बे ग्रिन स्क्रिनखौ जोङो ग्रिन स्क्रिन लागायनानै जों बेकग्राउन्डखौ सोलायनो हायो। बेनि अनगायैबो माखासे जायनाखि एक्शन मुभिनि जायनाखि शुटिं खालामो दा बैफोराव बांसिनानो बेबायदि इउज खालामनानै शुट खालामनाय जायो। दा बैफोरखौ माखासे जायनाखि गोदोनि दा बेसिकआव फैदों माखासे जोंनि गोदोनि मुभिफोरा माबायदिमोन दा जायनाखि गोदोनि एक्शन मुभिफोरा माने रियेलिस्टिक जाजोबोमोन बांसिनानो रियेल जायोमोन। बुलायनाय होन गारि खारनायमोन स्टान्ट खालामनायफोरा बांसिनानो रियेल जायोमोन। नाथाय दानि गोदान आपग्रेड माबायावहाय दानि जुगावहाय बांसिन शुटिंफोरानो माने फेक जायो आरो माखासेफोरा बांसिन अबेबा रियेल जायो खिन्थु बांसिनानो जायनाखि एक्शन मुभि दा बैफोराव बांसिनानो अबेबा बेबायदि ग्रिन स्क्रिन बाहायनाय जायो। दा बेजोंनो जों गोबाङै माने गिदिर गिदिर सिनेमाफोर बानायनाय जायो। दा जेरै नोंथांमोना आं बाहाय ससे फुटेज देखायनो दा बैफोरबायदि सिनेमा बानायनायावहाय बेबायदिनो माने क्रमा की माने बेबायदि ग्रिन स्क्रिन इउज खालामनानै माने बेकग्राउन्डखौ सोलायनानै ओरैबायदि एक्शन जेन'बा दा ओरै साजोंनो नैबे साइडजोंनो आङो ओरै खाथियावहाय हेलिकप्टारबो लाबोनो हागौ गोसो जायोबा नैबेहाय नोंथांमोना नुदोंना हेलिकप्टारबो लाबोनो हागौ ओमफ्राय आरो गोसो जायोबा बाहायनो आङो बायदिसिना लाबोनो हागौ मोसा मुफुरबो लाबोनो हागौ गोसो जायोबा बेबायदि लाबोनोबो हायो। दा बेबायदिनो लोगोफोर दा भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं नोंथांमोन मोजाङै जों सिन्था खालामनानै नायोबा दा जायनाखि बे ग्रिन स्क्रिननि थ्रुयै ओरैबायदि जों गोसोबायदि बेकग्राउन्डखौ सोलायनो हायो बे जायनाखि बे नायदो नोंथांमोना आं बेखौ दसे सोलायनाय नायदो सोलायबायना बेकग्राउन्डआ सोलायबायना दा ओरैबायदि आरो दा आं जेनेबा एकदम बे सिलाय गावलायलायनायफोरनि बुलेटनि गुलि ओंखारलायनायखौ थ्रुप हाबैलायनाय बायदिसिना नुनाय बेफोरबायदि ओमफ्राय ओरै गिदिर गिदिर माने स्टान्ट खालामनायफोरावहाय माने सौग्रावनाय मानाय बिल्डिं बारजुमनाय मानायफोरा माने ग्रिन स्क्रिनजों इउज खालामनानै माने ओरैबायदि रियेल नुगोन आरो नोंखौ बेबायदि रियेल नुगोन आरो नों खिन्थु जेनाखि शुटिं खालामनायाव जुदि नायोबा नोङो इन्टारेस्टिं मोननाय नङा। दा आंनि बेकग्राउन्डखौ नायोबा माबायदि शुट खालामदों बेखौ नायोबा हयथ' इन्टारेस्टिं मोननाय जानो हागौ आरो बाहेरानिफ्राय नायोबा दा बेबायदिनो दा बेनोसै लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा लाइक खालामनो दाबाव माने एक्शन मुभिफोरा माबायदि जायो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै जोबोद गोजोनदों बयनिसिमबो खुलुमबाय बाय बाय।